औ र' नै दायो गानस्लायबाय आरोना लोगोफोरनै ओमफ्राय थेवबाबो मेकआपखौ हुगारा आं न'आव इदिनो थांगोन आरोना ओमफ्राय मा होनो मार मोजां मोनदों आं मेकआपखौ ओंखायनोथ' आं हुगारला न'आव इदिनो थांसिगोन ओमफ्राय दा ओंखाम जानोसै आरोना नै आगैमोना ओंखाम संदोंनो ओमफ्राय बे जाखांबाय जोंना गोबाव जाबायना नेबाय थानो हाया बेजों ओमफ्राय ओइ आगैनि बिफा दादिजों बेजों जाखांबाय आरोना हासबेन्डजों आगैनि बिफा दादिजों जाखांबाय ओमफ्राय दा जोङो आगै आं आगैनि बिमा मादै जों मा जानोसै आरोना जोङो ओंखाम जानोसै नै गोथाव गोथावथार इथिं सबायना बेयो सबाय ओमफ्राय नै न'निनो ना आरोना नैथिं नै फुख्रिनि ना आरोना सारब्रबलायथारदों खोमा दानि दादिखौ सारनाय बायदि नुदोंमोन आङो ओमफ्राय नै बिथिंजा बे सयाबिन आलु ओमफ्राय बिथिंजा आरो ना फ्रायबाव ओमफ्राय दा जों जागासिनो नै बिथिंजा आगैजों आंजों बेखौ खोमोरदो जों लाइटखौ माबायो बोरैबा नुयो एसे बिराद गोबावनि उनाव सबाय जानायखाय गोथाव मोनजाथारदों गोबाव जाबाय जोंहा जायैया ए मुसुर दालि सबाय मुसुर दालि मिलायनाय आरोना ओंखायनोथ' गोथावथार मोनजादो ए ओंखाम जाखांबाय नै लोगोफोर दायो लेखा जागासिनो ओमफ्राय आं बावगारना ओरै एकदम हुखुमाफ्लांबाय थायो आखिनिया गैलाय लांला खोमा बावगारना ओरै हुखुमफ्लांबाय थायो आङो बिराद टेस्टि संना जाहोबाय नै आगोलनि बिमाया मादैया सबायजों ना ओमफ्राय सयाबिन आलु लाब्रा ना एवनाय बिराद टेस्टिमोन मा होनो सबायखौ गोबाव जाबायना जायैया ओंखायनो बिराद गोथाव मोनजादों ओमफ्राय दा दसे थाना थांनांसिगोन जोंबो मोनालांगोन ना नङाबा सुइटारबो लाबाखै आं दा ओंखायनोथ' थाब थांनांगोन नङाबा एकदम गोजांलांगोन आं गावखौनो नायफ्लांबाय थाबाय दे आगै औ ए पिकनिक जानो थांदो लास्ट डिसेम्बराव आरो मिथिं जा थांबाथाय हाबैबानो जाबाय जोंहानाव नों दाथ' कन्टेक्ट नाम्बार मोनखाबाय नोङो आंनि कल खालामबानो रुपहियाव दङ आब' होनबानो लायबाय आरो आङो नै बिथिंजा नायथारा एसेबो नै इथिं जायो मेकआप आर्टिस्ट आगैनि बिनानाव नै फरायगासिनो आरोना सेकेन्ड इयाराव फार्स्ट इयाराव सिमला कलेजाव ना ओमफ्राय नै बिनि बिनानाव आरोना नै ओमफ्राय बैथिंजा दङ मादै ओरै फैनाय एख' नङा जेबो नङा मोजांखासो जेबो नङा नैखिफै नै गोथाव संना जाहोनाया नैबे मादैयानो आरोना नैबे आगै रेजुनि बिमा आरोना नैबे नै बिराद किउटखा मालाय बिमाफोरा साथामबो मार एखेखा आरोना नै इजों बांसिन एखे जेव जाबायदि बिमाजों फिसाजो गेदेरजों ओमफ्राय नै एसे आलदा आरो बिबो एकदम किउटखा आरोना किउटथार मालाय बिब' बिनानाव सानै ओमफ्राय उनाव फंबाय सासे ना फंबाय आलासियानो थांदो नों नुवासै आरो ओमफ्राय दा बिराद गोथावनो संना जाहोबाय मादैया ना गेदेरजों सबायजों ना खेबना होलायाखै नों नोंसोरनि दादियाव दङ इयाव दं माबा बानायबाय दं आं खुलुमनि र' लेंहर गुबुन नालाय औ फैबावदे आरो जागोन दे लेंहरनाय नानि फैथो र' बाहेराव थांबाय दादि जेबो नङा जाहोबाय गथ'आ
गिफ्ट हरलायलायथारबाय आंनो आरो सिलिखा बावनै दे थेंक इउ दे ओइ बुरजा फोरानबा लांनो हागोन दे औ दे जेबो नङा जागोन आंना साननै सानथाम ओंखाम जाखांबा जाबाय थानो ओइलाय दामा दामि सब लाजोब्बाय ना माबाखौ रानथ'वाखै मोजाङै आं दोनखादों लाखाबाय लामाखौ सिनायगोन ना माबा आं सिनाय मोनगोन दे सेजा जाबानो जाखायलाय गिया थांगोन थावनि बुयै खान्थाल जाबाय गिजा गिजा नोंसो सिनायालाय लाजोब लाखाबाय गासिबो लाखाजोब्बाय सोदो मोनैखौ गारि सिङाव लानोसै ना थाम होमबा दे नोंला मबाइलखौ ला नों भिडिअ लानोबा सेल्फि बानायना लादो आं स्टेन्डखौ ला अ स्टेना आंना मा जागौमोन खामानिया न'आव थांनानै आसल बुस्थुखौनो बावगारदो ओइनो माबाया खालामगोन र' गुमिया नोंखौ इयाव सोना दोननाय आरो सिलिखाया मोजाङै ला दै अ सोना ला पकेटाव एखांना दे मबाइल गंसेया अप्प'आ बोरो हर आंनो अप्प'खौ इयो थाबबाय खोमा मबाइलाबो मा मानसिलैलाय गाना होगोनलै बावगारलायो होमबा भिडिअसो लादों नालाय र' इनो मादैया लायनो थांदो नै इखौ सोना दोनदो ओं इनो इजोंसो भिडिअ होयो आङो बावनांबा नै थालांबाबो जेबो नङा बे थालांनायबा आं माजों होगौमोन ओहो सोजानाय नङा एसे अ इखौ सोनाय जाबाय दे एखे खोमा ओं जुपिटार ना नोंसानाबो जोंहानाबो दे गासिबो थाजोबदो दे होमबा दे जागोन दे नै लोगोफोर दायो जोङो न'आवहा मोनफैनानै नै आङो एसे माबाबाय आरोना साफा खालामबाय मोखांखौ ओमफ्रायो मा होनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्रायो मोनसे खोथा दोनथ'यैनि सिगां माने बे आगैया आंनो गिफ्ट हरदों आरोना अननानै ओरैबायदि अनथावथावनो आंनो गिफ्ट हरलायलायथारबाय आरोना बे आगैया ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायनोसै आङो मा गिफ्ट हरदों आगैया नोंथांमोननोबो आङो देखायना होनोसै अन्थाव बाथावथार गथ'आनो माने रायलायनायफोरा बिराद मोजां आरोना नै मोजां नुदोंना नुवाखै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आंथ' बिराद मोजां मोनखादों आं बायनोसो नागिरगासिनोमोन बेग गांसे ओजों ओजा थांबाथाय मबाइल आरो देलायग्रा हिन्जाव मानसिनोथ' नांखागोन नालाय देलायग्रायाथ' थांफाखायो मोखाङाव फोनग्रा बिदिनो फेस वाश बेफोरथ' हिन्जाव मानसिजों थांफाखायो नालाय जेराव थाङो इयावनो ओमफ्राय बिदिनि थाखाय आंनो माने बेग नांखागौमोन आरोना ओमफ्राय आगैया होनानै नै मोजाङानो जाबाय दायो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर मोजां नुदोंना नुवाखै आंथ' बिराद मोजां मोनखादों स' थेंक इउ आगै गोसो गोरबोनिफ्राय नोङो इमान अननानै आंनो बे गिफ्टखौ हरदों दोनबाय थागोन आं मोजाङै ओमफ्राय बेखिनियानो आरोना दिनैनि भिडिअआ थेंक इउ स' माच बयनिसिमबो स' बाय बाय बयनिसिमबो